Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो सिनाव फिन खेबसेबाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दा भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो नोंथांमोना सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्स मोनलांबाय थानो हायो फिउचारावबो। दा जोंहा गोदान साख्रि ओंखारना फैलायदों लोगोफोर। दा बे मानिफ्राय फैदों होनबा जोंहा ओरिएन्टेल इन्सुरेन्स कम्पानि प्राइभेट लिमिटेडनिफ्राय जोंहा फैदों लोगोफोर बे साख्रियाहाय। दा बिनि अनलाइन एप्लाइयाहाय जोंहा जागासिनो दं लोगोफोर। बिनिफ्राय 17 तारिख आगस्ट मासावहाय लास्ट डेट जागोन लोगोफोर बिनि अनलाइन एप्लाइ प्रसेसाहाय। दा जोङो बारा गोबाव खालामा लोगोफोर, अफिसियेल नटिसखौ जों नायगोन लोगोफोर। दा बेवहाय जोंहा गासै स्टेट वाइज बेवहाय भेकेन्सिखौ रानदों लोगोफोर। नोंथांमोना अल इन्डिया नोंथांमोना मेल फिमेल नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर। दा बेवहाय आसामाव जोंहा बेसेबां भेकेन्सि दङ नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर। आसामाव एसामिस लेंगुवेजआहाय जोंहा बेवहाय नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय लोगोफोरलाय। नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय बेसेबां भेकेन्सि दङ। नोंथांमोना बेखौ नायदो। टटेल जोंहा बेवहाय गोबां बुरजा भेकेन्सि दं लोगोफोर। टटेल जोंहा बेवहाय 500टा भेकेन्सि दं लोगोफोर। बे अल इन्डिया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय 21 इयार्सआहाय नोंथांमोना मिनिमाम जाथारनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना 30 इयार्ससिमल' हागोन। जोंहा एसटिफोराहाय 5 इयार्सफोरा मोनो 35 इयार्ससिम हागोन। दा बेवहाय माखासे कन्डिशन्सफोर बेवहाय होखादों लोगोफोर। बेनिफ्राय जोंहा प्रिलिम्स एग्जामिनेसन जागोन टायार 1 हिसाबैहाय अनलाइन जागोन बे अबजेक्टिभ टाइपनि। दा मा साबजेक्टनिफ्राय फैगोन बेवहाय नायना लादो लोगोफोर। बे साबजेक्टफोरा गासिबो होनाय साबजेक्टनिफ्राय फैगोन। बेनिफ्राय 100 मार्क्सनि जागोन जाहैबाय प्रिलिम्स बे टायार 1 एग्जामावहाय। ओमफ्राय नोंथांमोना 1 घन्टा टाइम मोनगोन जाहैबाय। ओमफ्राय नोंथांमोना लेंगुवेजआहाय माजों होनो मोनगोननो नै इंलिश एन्ड हिन्दी बे मोननै लेंगुवेजजों नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन लोगोफोर। बेनिफ्राय टायार 2 मेन एग्जाम दं लोगोफोर। बेबो अनलाइन अबजेक्टिभ टाइपनि फैगोन। बेवहाय नोंथांमोना होनायनि बे साबजेक्टनिफ्राय नोंथांमोना नायनांगोन। नोंथांमोना बेखौ स्टाडि प्रिपेरेसन खालामनांगोन। ओमफ्राय मार्क्सआ नोंथांमोना बेसेबां जागोननो टटेल नोंथांमोननि मार्क्सआहाय 250 नाम्बारनि जागोन लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना 120 मिनिट्स टाइम मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोननि लेंगुवेजआहाय इंलिश एन्ड हिन्दी बे मोननै लेंगुवेजल'जों नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनो मोनगोन लोगोफोर। दा नोंथांमोननि एग्जामिनेसन सेन्टारखौ नायना लादो लोगोफोर। नोंथांमोननि एग्जामिनेसन सेन्टारा जाहैबाय आसामनिया जोंहा मायाव गोलैगोन लोगोफोर आसामनिया जाहैबाय जोंहा गुवाहाटि, डिब्रुगड़, सिलचर, जरहाट बे होनाय सेन्टारावहाय गोलैगोन लोगोफोर। बेनिफ्राय दस्रा स्टेटनिखौ नोंथांमोना बेवहाय नायना लाबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोननि मेन एग्जाम सेन्टाराहाय मायाव गोलैगोन जाहैबाय आसामनियाहाय गुवाहाटियाव गोलैगोन लोगोफोर। डाइरेक्ट बेवहाय होदों नाम्बार 2 नाय लोगोफोर। बेनिफ्राय जोंहा लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसेसआवहाय अनलाइन फिस दं लोगोफोर। बेवहाय 100 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन। सोर खालामनांगोन जाहैबाय SC, ST, PWD, एक्स सार्भिसमेन बिथांमोनहाय खालामनांगोन 100 रुपिस पेमेन्ट। बेनिफ्राय जायफोराहाय आदार्स केन्डिडेट्सफोर OBC, MOBC बिथांमोनहाय 850 रुपिस नोंथांमोना एप्लिकेसन फिस नोंथांमोना दाननांगोन लोगोफोर जेब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामो। स' बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोननि इडुकेसनेल क्वालिफिकेसन लास्टआवहाय दं नायबानो जाबाय। बे इडुकेसनेल क्वालिफिकेसनाव नोंथांमोना एनि स्ट्रिम नोंथांमोना ग्रेजुवेट डिग्री पास जानानै नोंथांमोना एलिजिबल जागोन लोगोफोर। बे जब्सखौहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना ग्रेजुवेट जाथारनांगोन लोगोफोर, डिग्री पास जाथारनांगोन। दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट नोंथांमोननो बे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय लोगोफोर। जायफ्रा इन्टारेस्टेड नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। बे अल इन्डिया जब्स लोगोफोर। बे अल इन्डियानिफ्राय फैनाय बे साख्रियाहाय जोंहा ओरिएन्टेल इन्सुरेन्स कम्पानि लिमिटेडनिफ्राय फैनाय लोगोफोर बे साख्रियाहाय। दा नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड एप्लाइ खालामबानो जाबाय। स' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ गोदानजों लोगोसे फिन खेबसेबाव लोगो मोनगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ गासै लोगोफोरनो हाजासे शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो जायफ्रा इन्टारेस्टेड एप्लाइ खालामना लानो हायो। आरो नोंथांमोना सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। Thank you for watching. See you again. Bye bye and take care. Love you all.